हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दा फाइनालि एसएससि एग्जामखौ फोसावबाय लोगोफोर बिग आपडेट फैबाय एसएससिनिफ्राय नोंथांमोना अफिशियेल नटिफिकेसन नायनो हासिगोन। जायफोरा एसएससियाव एग्जाम लिरनो गोनां दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। आरो बेनो जाबाय एसएससि अनलाइन एग्जाम डेटखौ गासैखौबो क्लियार खालामबाय नोंथांमोना डेटआव थांनानै एग्जामखौ हैनांसिगोन अनलाइन। दा बेनिखायनो गोबाव खालामला अफिशियेल नटिफिकेसन नायनोसै। जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना मोजां आपडेट मोनगोन एसएससिनि। दा बेखायनो नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो आरो हानायसेबां भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामदो जाहाथे बयबो एग्जामनि थाखाय रेडि जानो हायो। आरो बे एग्जामा जागोन लोगोफोर अक्ट'बरावनो जाजेनसिगोन। दा बेनिखायनो जों नायनोसै गोबाव खालामला अफिशियेल वेबसाइटआव थांनोसै। दा फाइनालि अफिशियेल वेबसाइटआव फैबाय। दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लेटेस्ट मोनसे निउस मोनगोन। बे लेटेस्ट आपडेटआव नोंथांमोना नायबानो जाबाय। दा बेनिफ्राय जों गाहायाव फैनानै दानिया लेटेस्ट निउस। दा बेयाव नै एग्जाम शिडिउल ओंखारबाय 6 आगष्टनि आपडेट नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बे एग्जामा जागायसिगोन सेप्तेम्बरनिफ्रायनो सेप्तेम्बर अक्ट'बराव जासिगोन नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांसिगोन। दा बेखौ नायनोसै बे एग्जामा बबेनि आरो सोरनि जायगा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आरो हानायसेबां शेयार खालामदो। दायो जों बेयाव डाउनलड खालामनोसै। दा बेयाव डाउनलड खालामनाय लोगो लोगो सार्भार डाउन जादों। दा आङो डाउनलड खालामखाबायमोन नोंथांमोनाबो डाउनलड खालामना लानो हागोन। दा बेयाव ट्राइ नायबावनोसै। दा बेनिफ्राय नोंथांमोना नायदो बे एग्जामा सोरनि। थ' नोंथांमोना नायदो आङो डाउनलड खालामखानाय दङ। दा नैबे नायदो बे गोदानै फैनाय 6 आगष्टनि आपडेट। दा बेयाव नेटआ मालाबा बिजि जायो अब्ला जानाय नङा डाउनलड। दायो आङो डाउनलड खालामखाबाय आरो बेनो जाबाय अफिशियेल मोनसे आपडेट इम्पर्टेन्ट नटिस होनना बुंदों। दा बेयाव फार्स्टआव दङ कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलनि स्किल टेस्ट बे जासिगोन सेप्तेम्बरनि 15निफ्राय जागायनानै 16हालागै जाहैगोन। आरो लोगोसे जाबाय सेकेन्डआव जुनियर इन्जिनियार सिभिल मेकानिकेल बेबायदि दङ आरो नोंथांमोना जायफोर एग्जाम लिरगोन पेपार 2आव आरो बे एग्जामा जासिगोन 26 सेप्तेम्बराव। बेनिफ्राय दानिया थार्डआव फैबाय एमटिएस। गोबां कमेन्ट्स खालामदों एमटिएसनि एग्जामा माब्ला जागोन। दा फाइनालि एमटिएसनि पेपार 1 एग्जाम एबा टायार 1 एग्जामा जासिगोन अक्ट'बरनि 5निफ्राय जागायनानै 20सिम जागोन। नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनो हासिगोन। जायफोरा एमटिएस नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बेनो जाबाय नन टेकनिकेल। दा बेयाव पेपार 1 एग्जामा जागायसिगोन लोगोफोर बेनो जाबाय अक्ट'बर 5निफ्राय लानानै 20। दा बिनि गेजेराव अनलाइन एग्जाम जासिगोन। नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदों एग्जामखौ हैनो हासिगोन आरो एडमिट कार्डआ थाबैनो ओंखारगोन लोगोफोर। एडमिट कार्डआ सेप्तेम्बरावनो ओंखारगोन। दा बेनिफ्राय दानिया स्टेन'ग्राफार ग्रेड C and D स्किल टेस्ट। दा बेबो अक्ट'बरनि 21निफ्राय जागायनानै 22सिम जागोन। नोंथांमोना थांनांसिगोन आरो नोंथांमोना बेयाव पास जायोब्लानो साख्रिखौ मोनसिगोन। दा बेनोसै लोगोफोर मोनब्रैल' फैदों एसएससि जिडि कनस्टेबलनि फैथ'वाखै। आसा खालामो एसएससि जिडि कनस्टेबलाबो अक्ट'बर नभेम्बराव जानायनि चान्स थागोन। दा बेखायनो आं बुंखादोंमोन लोगोफोर एसएससिनि एग्जामा बांसिन सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बराव जायो। दा बेखायनो अक्ट'बर नङाब्ला नभेम्बराव जानायनि चान्स दङ। दायो एसएससि जिडिनिखौ होथ'वाखै मानोना एप्लाइआ जोबाखै नालाय। दा बेखायनो होथ'वाखै। जेब्ला एप्लाइआ जोबगोन अब्ला मोनसे गोदान शिडिउल फैगोन बेयावनो गासिबो डिटेल्सआ थागोन जे एसएससि जिडिनि एग्जामा जागोन होननानै। थ' लोगोफोर बुजिबाय जानांगौ। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन। बेनो जाबाय एग्जाम शिडिउल। जायफोरा नोंथांमोना एमटिएस एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि एग्जामा जासिगोननो। बेनो जाबाय अक्ट'बर 5निफ्राय जागायनानै 20नि गेजेराव जागोन पेपार 1आ। नोंथांमोना पेपार 1आव पास जायोब्ला सेकेन्ड पेपाराव नोंथांमोना एसए राइटिं थागोन आरो नोंथांमोना बेखौ बर' रावजोंनो लिरनो मोनगोन। थ' लोगोफोर जोबोद मोजां। जायफोरा एमटिएस एप्लाइ खालामदों नोंथांमोना टायार 2आव पेपार 2आव बर' रावजोंनो लिरनो मोनगोन। दा बेनोसै लोगोफोर एसएससिनि आपडेट जिडिना फैथ'वाखै। जिडिनि फैयोब्ला नोंथांमोननो एक्सट्रा स्पेसियेल भिडिअ खालामगोन आरो आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय।